दिनै बिजाबनि खौरां आयदायाव गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय दैज्लांनि हावार फोथाराव। बेयो जाबाय गांसे जावजा खन्थाइ बिजाब। लिरगिरिनि मुङानो जाबाय रैदोम बर'। बिथाङा बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय माजदिया बुगुलामारिनि बिजाबखौ फोसावदों कातिराम बर', बादुलिपारा, बनगाव, बागानपारा, बाक्सा। बिजाबनि दिहुनगिरि 31 दिसेम्बर 2023 इं। बिखं बोगिरि प्रनय दैमारि, हांखो बोगिरि परेश खाख्लारि आरो बिजाबनि बेसेना 200 रां। फिन बुंफिनदों दि दैज्लांनि हावार फोथाराव बिजाबा जाबाय गांसे जावजा खन्थाइ बिजाब। लिरगिरिनि मुङानो जाबाय रैदोम बर'। आं बे बिजाबखौ फरायनानै जोबोद मोजां मोनदों। मिजिंथिबायदि लिरगिरि बिथां रैदोम बर'निफ्राय आरोबाव बेबायदिनो सोरजिनाय बिजाब फरायनो मोनगोन। लोगोसेनो आंनि फारसेथिंजायनिफ्रायबो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि बे दैज्लांनि हावार फोथाराव जावजा खन्थाइ बिजाबखौ अनसायो जेन। अनसायनानै लिरगिरि बिथांखौ आरोबाव गोदान बिजाब सोरजिनायाव थुलुंगा होयो जेन। बेखौनो मिजिंथिनानै बे बिजाबनि खौरां आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।